Nih, bardew fैग्राफ्रा जोंना बार्डे जानो फैदों जोंहा बार्डे दं दायो आरज जागोन आरोना आरज दङ ओइ गालि जोंना गालिया नों नुजानो फै नों नुजानो ओइ ओरै नायदोब्रा सोरबा सिनायनायफ्रा नुबाय बायगोन मबाइलाव होगोन आंखौ सोरबा सिनायोबा खबर लाहरदो होनलाय नै बे माहानिमोनलाय नोङो माहाथिनिमोनलाय तामुलपुरनिमोनलाय बे तामुलपुरनि बेयो खालायगावनि नै खालायगावनि गालिया माहानिमोनलाय राङापारानि बे राङापारानि बे बरपेटानि बरपेटानि नङामोन आरो बिजनि क'क्राझारनि पानबारिनि गरम खायु मालाय गाद्दि होलायलायदों नै जिरायनाया